F-35 F-35 आ मोनसे USA नि फाइटार एयारक्राफ्ट आरो बे इजराइलाव दङ बे जाबाय 5th generation फाइटार एयारक्राफ्ट 5th generation फाइटार एयारक्राफ्ट बाथि उनजोलैयारि फाइटार एयारक्राफ्ट नाथाय बाथ्राया जाहैबाय मा इजराइला गावसोरनि F-35 फाइटार एयारक्राफ्ट F-16 फाइटार एयारक्राफ्ट माल्टी रोल एयारक्राफ्ट बेफोर गासैबो फाइटार एयारक्राफ्ट स बैफोर फाइटार एयारक्राफ्टखौ लानानै मा इरानखौ सिगिबाय थादोंमोन नाथाय मोनसे गोमोथाव खामानि मावनानै होबाय रासिया नोंथांमोना अरायबो मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि जुदि बुहुमाव बबेबा खनायाव बबेबा जायगायाव जुदि माबा मोनसे जाथाय जायोबा बेवहाय मोननै हादरा अरायबो अपोजिशनाव गसङो मोनसे जाबाय रासिया मोनसे जाबाय USA इजराइलजों सोर दङ इजराइलजों दङ USA आरो इरानजों सोर दङ रासिया मा खालामबाय गावसोरनि हाईटेक फाइटार एयारक्राफ्ट Su-35 बेखौ हरनो थाखाय राजि जाबाय जोबोद थाबैनो बे फाइटार एयारक्राफ्टखौ मा खालामगोन इराननो गोबां समनिफ्रायनो बे पेन्डिं जानानै दङमोन आरो बेखौ फाइनाली हरथारसिगोन होननानै बुंबाय जोबोद थाबैनो मोनगोन स F-35 भार्सेस Su-35 नि महर लाबाय आरोबाव नोंथांमोना बयबो मिथिगौ इजराइलनि एयार डिफेन्स सिस्टेमा जोबोर स्ट्रं जोबोर पावरफुल बे एयार डिफेन्स सिस्टेमखौ थगायनानै इजराइलनि बबेबा खन्दआव गोलैनानै एटाक खालामनाया बबेबा हाथियारनि थाखाय पसिबल नङा बेबायदि बुंनाय जायो नाथाय इजराइलनि एयार डिफेन्स सिस्टेमखौ जोङो फेजेननो थाखाय मोनसे राहा दं बे जाहैबाय मा क्लास्टार बम बे क्लास्टार बमा ओरैबायदि टाइपनि बम बबेबा मिसाइलजों बेखौ इन्टारसेप्ट खालामनो नागिरबा मा खालामगोन बियो खाथियाव माबा मोनसे बिनि खाथियाव माबा मोनसे फैनायखौ जुदि सेन्स मोननाय लोगो लोगोनो सेन्सर थायो नालाय बियो मा जागोन ब्लास्ट बिनि सिगाव मासे फिसा फिसा बम थायो बिसोरो मा जागोन गोसारनानै गुबुन गुबुन जायगायाव माखासे गेदेर एरियाखौ बेंखनजोबनानै बेयाव मा जागोन बेफ्रुजोबनानै अर खामजोबनो हागोन बे जाबाय क्लास्टार बम बेनिखायनो बिखौ गावख्लायनो थाङोबा मिसाइला खाथिसिम सफैनायावनो मा जागोन बिसोर बेफ्रुग्रोनो हागोन जायनि जाहोनाव बे एयार डिफेन्सनि मिसाइलाबो डिस्ट्रय जागोन लोगोसे बै क्लास्टार बमनि सिङाव थानाय माखासे फिसा फिसा बम माखासे मा जागोन गोसारनानै फेनस्राजोबनानै मा गोलैगोन गोबां जायगायाव गोलैगोन स बै क्लास्टार बमखौबो माने हरगोन दा रासियाया सोरनो इराननो स नोंथांमोना नुबाय दं आरोबाव मोनसे इन्टारेस्टिं जाथाया जाहैबाय मा USA इजराइलनि मोनसे इउनिटखौ IDF नि मोनसे इउनिट जाय इउनिटखौ आसलते मा ओरैबायदि होनना बुङो माने धर्मगरा इउनिट होननानै बुङो जाबायदि इस्लामिक माखासे बेबायदि काटारपन्थी नोंथांमोना खोनादों इस्लामिक नामा जिहाद थिग बेबायदिनो जिउसफोरनिबो मोनसे बेबायदि इउनिट दङ IDF आव बै इउनिटखौ USA बेन खालामनायनि बाथ्रा बुंदों बै इउनिटआ मा खालामो बुंनो थांबा जे वेस्ट बेंक ना बै वेस्ट बेंकआव थानानै माखासे सुबुंफोरनि सायाव बेबायदि अत्याचार खालामो जाबायदि इस्लामिक काटारपन्थीफोरा खालामो बेबायदि खालामना माखासे बदनाम आरो USA एक्सन लाबाय माने इजराइलखौथ' गोबां बादा होदों जे इरानजों दावहा नांनाङा इरानजों दावहा नांबा बै परिस्थितिया जोबोर गाज्रि जोबोर बादा दंमोन बे बादाखौ मानियालासिनो मा खालामदों बेन्जामिन नेतान्याहुआ IDF थिनदों एटा रिटेलिएट नाथाय बिनि फिथायाव दा ज' बाइडेननियाव मा खरा साहायदों जायनि जाहोनाव ज' बाइडेना बै इजराइलनि IDF नि मोनसे इउनिटखौ बेन खालामनाय सेंसन लगायनाय बाथ्रा बुंदों सेंसना मा बुस्थु सेंसन इज नाथिं सेंसना माने मा बिसोरखौ USA मदद खालामनाय नङा आर्मिनि ना गनायनाय नङा बा बिसोरखौ जोङो एक्सट्रिमिजम बेबायदि लागोन आरो बुजिबाय नोंथांमोना स नायदो इजराइल आरो USA नि सोमोन्दोआ गाज्रि जालांनो हमदों आरो लासै लासै मानोना USA आव मा इलेक्सन फैदों आरो इलेक्सननि समाव मा जागोन ज' बाइडेननि सायाव गोबां प्रेसार फैदों जायनि जाहोनाव बेबायदि खालामनो बिथाङा बाइड होदों दावहाया मा खालामनो हागोन लोगोखौबो सुथुर खालामनो ओरैहाय इराननि सुप्रिम लिडारा मोनसे अर्डार होदों बे अर्डार जाहैबाय मा हाउथिफोरखौ ओरैबायदि अर्डार होदों रेड सीआव गिख्रंथाव एटाक खालामनो अपेन खालामनानै होबाय जे एटाक खालामनो हासिगोन डेट मिन्स इराना गावसोर डाइरेक्ट माने कनफ्रन्टेशनाव फैलासिनो मा खालामदों गावसोर जेसेबां प्रक्सी दोङो हामासखौनो बुं हेजबुल्लाहखौनो बुं हाउथिखौनो बुं गुबुनखौनो बुं बिसोरनि थ्रुयै मा खालामदों इजराइलनि सायाव एटाक खालामनायखौ स्टार्ट खालामो डेट मिन्स प्रक्सीनि एटाकआ बांनो हमदों लेबानननिफ्राय एटाक खालामो बा यामेननिफ्राय एटाक खालामदों जों गाजानिफ्राय एटाकआथ' सोलिबायानो थादों गाजायावथ' गिख्रंथाव दावहाया सोलिगासिनो थादों नाथाय दा हाउथिफोराबो मा खालामनो हमदों बेलिस्टिक मिसाइल लन्च खालामनो हमदों क्रुज मिसाइल लन्च खालामनायनि बाथ्रा फैदों रकेट एटाक खालामनायनि बाथ्रा फैदों हेजबुल्लाह रकेट एटाक मिसाइल एटाक एन्टि टेंक गाइडेड मिसाइलजों एटाक खालामनाय बेबायदि गोबां रोखोमनि बे खौराङाव फैगासिनो थादों आरो इजराइलनि माखासे बेसफोरखौ टारगेट खालामनो बे एटाकखौ खालामदों आरो नुनो मोनदों इजराइलनि एयार डिफेन्स सिस्टेमा लासै लासै फेलेंबाय बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना साननानै नायदो जुदि एयार फर्सनि थ्रुयै दावहा जायोबा Su-35 आरो F-35 बे मोननैनि गेजेराव गिख्रंथाव दावहायाथ' जागोन अब्ला मा जागोन नोंथांमोना साननानै नायदो जि जायगायाव USA दङ बै जायगायाव रासिया फैखायो आरो मोननै हादरनि गेजेराव अरायबो जुजिनाया जायो गुबुन हादरनि थ्रुयै आरो इराननि थ्रुयैबो मा जालायबाय दा इरान आरो इजराइलनि गेजेराव जि दावहा जाहां
बेवहायबो USA भार्सेस रासिया बेनो जाबाय पलिटिक्सआ बेखौनो आं नोंथांमोननो बुंनो नागिरदोंमोन जे बे दावहायाव मा नुगोन नोंथांमोना अरायबो बे मोननै हादरा गुबुन दुरबल हादरफोरखौ लानानै मा खेला गेलेगासिनो थायो नोंथांमोना सानना नाय जाय इजराइलखौ गावनि फिसाज्ला बायदि बासायबोदों रैखा खालामबोदों फिसिबोदों बै USA दा IDFनि मोनसे इउनिटखौ गावसोरनि सुबिदानि थाखाय मा खालामनो नागिरदों सेंसन लगायनो नागिरदों इलेक्सन पार्पसनि थाखाय मानोना USAआव ज' बाइडेना गोबां बेबायदि जेंनानि मोगा-मोगि धरनानि मोगा-मोगि जानांदों बेबायदि इजराइल आरो इराननि दावहाखौ लानानै जायनि जाहोनाव बाध्य जादों IDFनि मोनसे इउनिटखौ बेबायदि सेंसन लगायनायनि टारगेट बे जाबाय ओंखारबोनाय खौरां नाथाय बास्तबआव बे बेसेबां जागोन समाजों